जों मिथिनो मोनदों दिनै रामफल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गसाइनि सिना दालाइसा जोंनि रिक्सखौहाय बिटिएफनि माखासे सुथामफोरा बुख्रुबदों होनना मिथिनो मोनदों। बे बाथ्रा सैथोना? बे बाथ्रायाथ' सैथो। दा दिनै बेलासिनि मोनाबिलि समावहाय जे जोंनि गसाइसिना दालाइसा एबसुनि मावख'खौ जे बिपिएफ दोलोनि माखासे मावथि बिथांफ्रा वार्कार बिथांमोनहा जे जोंनि दालाइसा एबसुनि मावख'खौ बुख्रुबदों। दा बियो खोब माने दुखु गोनां बाथ्रा जे जोंनि दालाइसा एबसुनि मावख'खौ जे बिपिएफ दोलोनि राजनिथि दोलोनि जे माखासे गुन्दामि सेंग्राफ्रा फैनानै जे हरखाबै बे जोंनि अफिसखौ गाग्लोबफैनाया बे जोंनि थाखाय खोब दुखु गोनां बाथ्रा आरो जों बेखौ निन्दा खालामो। दिनै भारतआ मोनसे गणतन्त्र देश। बे गणतन्त्र देशआव जायखिजाया सुबुङानो बयहाबो बे भट गेलेनायाव बयहाबो सोरखौबा मदद होनाय सोरखौबा सापर्ट खालामनायनि बयहाबो मोन्थाय दङ। बे हिसाबै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो इउपिपिएल दोलो राजनिथि हान्जाखौ जोङो दिनै मदद होनानै जोङो हाबा मावदों। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जे राजनिथि बिथिङाव जे जोङो सोरखौबा मदद होनाया दिनैनो गिबि खेब नङा। जोङो गुबुन गुबुन बोसोर सिगाङावहाय जे 1991 मायथाइयावबो जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समावहाय बे प्रमिला रानि बिथांमोनखौहायनो जे मदद होनानै जोङो देरहासार खालामबोदों राजनिथियाव ओंखारनानै। थांनाय 2021 मायथाइयावबो जोङो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा राजनिथियाव जे बाहागो लानानै बे प्रमिला रानि बिथांमोनखौनो जोङो देरहासार खालामबोदों। दा दिनै जोंनि थाखाय बे राजनिथियाव जे बाहागो लानाया दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय गोदान नङा आरो जोङो गणतन्त्र देश हिसाबै जों जायखौ मोजां मोनो बै सुबुंखौ जोङो मदद होनो हायो। दा बेयाव खुनु गुबुन गुबुन दोलोफ्रा बेयाव जे मेगन सानानै जे जोंखौ बाजानाय बे जोंनि थाखाय गनायथाव नङा। दा दिनै मोनसे खोब दुखुनांथाव बाथ्रा जे बिथांमोनहा दिनै एबसुखौ निन्दा खालामबाय थानानै जे गामि गामि नो एन्ट्रि एबसु बेबायदि पस्टार लिरै लिरै जे सिथाब जे बिथांमोनहा खालामनाय बे जोंनि थाखाय गनायथाव नङा आरो जों बेखौ मालाबाबो लाइ होआ। दा दिनै बिथांमोनहा दिनै बेबायदि बिथिंखौ लानानै दिनै एबसु अफिसखौ गाग्लोबनाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव जादों आरो बेखायनो जों निन्दा खालामदों। जाय बिथांमोना दिनै जोंनि गसाइसिना दालाइसा एबसुनि मावख'खौ बुख्रुबदों, दिनै गारि बुख्रुबदों, बैबायदि गुन्दामि मानसिफोरखौ दिनैनि गेजेरावनो जोङो बे जिनिसखौहाय हमनांगौ, नागिरनांगौ, प्रसासना बिनि सायाव गोख्रैनो दायथ' लानांगौ बेखौ जोङो खावलायदों। जाहाथे बेबायदि गुन्दामिया जोंनि गेजेराव थाबाय थायोब्ला जे जोंनि समाजा मालाबाबो मोजां जानाय नङा। जे जोंनि गेजेरावहाय राजनितिखौ बयबो गेलेनो हायो, सान्थियै गेलेनांगौ। दा दिनै बेबायदि समावहाय गुन्दामि बाहायनानै बिपिएफआ दिनै सोरनिबा गारि बुख्रुबनाय, सोरनिबा अफिस बुख्रुबनाय बेबायदि खामानिनिफ्राय बिथांमोनहा गोजानाव थानांगौ। जुदि बिथांमोनहा बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थायाब्ला जोंबो बिथांमोननि सायाव माबा मोनसे सिन्था खालामनो बायद' जानो हागौ भबिसतआव। बेनिखायनो दिनै जोङो खावलायदों जे बिथांमोनहा बेबायदि गुन्दामि खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जाय बिथांमोनहा दिनै गुन्दामि खालामनानै अफिस बुख्रुबबाय, जोंनि वार्कार्सफोरखौ माने गोबां माने लावथिजों माबाजों बुनानै दिनै आघात खालामबाय। जोंनि साब्रै साबा वार्कार्सफ्रा बेयाव गोबां दुखु मोनदों, खस्थ' मोनदों। दा बेखौ लानानै जोङो खावलायदों प्रसासनखौ बिथांमोनखौ गोख्रैनो जे जाहाथे हमनानै बिथांमोनखौ जेलाव सोनांगौ, लकआपआव सोनांगौ बेखिनिखौ आङो खावलायदों। जाहाथे फैबाय थानाय समाव जे जोङो बेफोरबायदि गुन्दामि बाहाफोरखौ हमनानै दोननानै जाहाथे इलेक्सनखौ जों बयबो गणतन्त्र देश हिसाबै गणतन्त्र बायदियै जों बयबो सान्थियै गेलेनो मोननायनि मोन्थायखौ जों बयबो मोननांगौ। जोङो बिथांमोनखौ जोङो माखासेखौ एफआइआर होनाय जाबाय। धोरोम मुसाहारि जे बिथाङानो बे जायगानि सासे मानसि, बिथाङानो बेखौ लिड खालामनानै जोंनि अफिसखौ बुख्रुबहोदों आरो बेजों लोगोसे स्वयं केन्डिडेट प्रकाश बसुमतारी बिथाङानो बेयाव गावनो बाहागो लानानै बे खामानिखौ दिनै जोङो जोंनि अफिसखौ बुख्रुबहोदों।
बिथांजों लोगोसे गारि 6खान 7खानसो फैनानै जोंनि माने अफिसखौहाय सेंग्राफोर थानाय जे इउनिट अफिसखौहाय थांनानै बिथांमोनहा जाय जेरै हागौ एरै सिखा रुवा बेबायदि लावथि लहा बेबायदि लानानै बुख्रुब सुख्रुब दिनै खालामहैदों। बे बिथांमोनहा दिनै जोंनि अफिसखौ अयनाय खालामनायनि बिथांमोनहा बेबायदि राइट्स गैया। दिनै जोङो जाय मानसिखौ जाय हान्जाखौ मोजां मोनो बे गणतन्त्र देशआव जों जोंनि गोसोबायदि जायखौ माने गावनि गोसोबायदि जोङो सापर्ट होनो मोनथाय जोंनि इन्डियाआव दङ। बेखायनो जों जोंनि गोसोबायदि जों मोजां मोननाय बिजाथिखौ जोङो सापर्ट होगोन। दा नंखायनो आङो बे मिडियानि गेजेरजों दिनै खावलायदों जाहाथे दायनिगिरि बे बिथांमोनखौ जोङो गोख्रैनो हमो। दा बिथांजों लोगोसे बेयाव 15-20 जनसो सेंग्राफ्रा फैनानै जोंनि अफिसखौ बेबायदि गाग्लोबफैदों आरो बे 15-20 जन सेंग्राफोरखौ गोख्रैनो जेरैखि जाया प्रसासना बेखौ 24 घन्टानि गेजेरावनो बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ।